आंगोनिबो आंगो लोगो नोंथांमोन नैबे समाव आङो मोनसे फुटबलनि बिखाट कम्पिटिशन जाबाय थानाय नि मोनसे सावगारि नोंथांमोननिसिम दिन्थिनो लादों। बेयो आमथिसुवानि मुङै सावस्रि राफोदथाय फोसावदिं बेनि मुङै सोलिबाय दङ। बेयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भालमनर बिथा हालामनि सिके गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ। गुबैयै बेहाय साबगारि कक्लाबारि प्राइमारि बड' साहित्य सभानि मैखोम बिबानगिरि बिथांमोन दङ। लोगोसे बेवहाय दङ फोरोंगिरि आरो बेयावनो बर' सावथुननि सासे मुंदांखा कमेडियान एक्टर बिथां मेन्डेला बरगयारी नैबेनो बिथां सिगाङाव गसंबाय थानाय नैबे गोसोम ड्रेस गाननाया बिथाङा लाइनमेन जादों। ओरैजाय फैदोंनो बल लानानै नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ बे रेगें रेगा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम थोंजोङै मोनहैयो। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामखाबाय बिथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, नायनानै माबायदि मोनखो बेनि सायाव कमेन्ट लिरनानै हरदो। बेयाव गेलेगिरि बिथांमोना सासेबो सेंग्रा जालाय गैया। बुंनो थाङोब्ला 30 बोसोरनि सायाव बैसो जानाय सुबुंफोराल' गेलेदों। बेवहाय हाई स्कुल, एमइ स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनबो दङ आरो जोंनि साबगारि कक्लाबारि प्राइमारि बड' साहित्य सभानि आगुनि बिबानगिरि बिथांमोन आरो आथिखालनि बिबानगिरि बिथांमोन लोगोसे भालमनर बिथा हालामनि समाज सिबियारि सुबुंफोरबो दङ। आगुनि फुटबल गेलेगिरि बिथांमोन नाथाय आथिखालनि गोदान मुगानि गोदान लाइमोन सेंग्राफोर गैया बेवहाय। नायदो, नायनानै बोरै मोनखो कमेन्टखौ हरनो दाबाव।